खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो स्टार्ट खालामबाय। नालांबाय थादो लोगोफोर होनबा आंनि भिडिअखौ। मा बिलाइ ना दे नुदों आगैखौ नुदों गावनाथ' सुलालु नुदों आगैखौ। हनि गोजौआव खल'आव हनि आयु रेक्सु नोंनि खल'आव थाबाय दाजाखा आंखाया आरो आगैसो हामा न'नि बन दोननायाव मोनदोंमोन आरोखि ना लोगोफोरनि एन्जर फिसा बेखौनो रेक्सआ गेलेबाय थादों। रेक्सु मा बुस्थु बेलाय नै आगै गोरलै एन्जर गोरलै सिथा नुबाय दुम एन्जर बनाव दंमोन आरोखि ना नैबे बनाव मोनबाय। बिमाया खारबाय मोनासै बिमाखौ देथारना गारहरनांगौ साला एन्जरानो जा मेरला जाबाय जोंनाव। दिनैसो बोरायनि बे अमा बेदर संनायखौ मोनजासिगोन दा बोसोरनि उनाव। सोर संदे सोर संगोन ना सङा दोनफैगोन ना रेक्सनि बेदरा दरसाम नालाय लोगोफोर गोजौआवहाय फुरा माने जोमै दाखा ना मा होनो बिदिखौहाय बरियाखानो बिदिखौ नुबाथाय आं जा नायबाय थानो मोजां मोनो। बार खोलो खोलोनो बरियासो नांखादों आरोखि ना लोगोफोर माने जा मोजां मोनखादों बेवहाय थाबाय थानानै नायबाय थानो बोरैबा आलदा नुखायो आरोखि ना लोगोफोर गोजौआव नायबाथाय नालाय बरियानो। गुड इभिनिं लोगोफोर नै जा बे लामायाव दसे ओंखारहैनि रेक्सजों आंजों। बिल्डिं बानायगासिनो दं जों न' खाथि दোकाने जाए काकी আছে না নাই নাই কিচ্ছু করবে না তো দিদা যে বান্ধিয়ে আনিছে না। रेक्सखौ गिखायो आरोखि ना बियो बुरिया नोगोरनो। थ' ओरैजे थाबाय थ'। नै दखानाव खाथा लांनो फैदों सनालिनो नायनोसै मोनो ना मोना। देख आगे আছে না নাই নাই নেকি न' खाथियाव मोनैनि बास स्टेन्डआवसो लांनो फैबाय आरोखि ना आङो लोगोफोरनो। बास स्टेन्डनि लामाया माबायदि लेथ्रा जाखो लेथ्रा माने हाखर हाला आरो बानाया दाबो बास स्टेन्डनि लामाखौ ओरैबायदि दिगदार ना अखा हाबा बेयाव दैया एसे हाबना थाजोबो आरो हाखरावहाय ट'ट'फोरा इयावनो लाइन थायो आरो माने जोंहा न'निफ्राय अबावबा थांनोबा खुनु डिस्टार्बानो जाखाया आरो इयावनो मोनजोबोनो। ओमफ्राय आङो दखानावहाय मम' जानो हाबबाय बे फिसा दखान आरो इयावनो जालांसै। नै सफैबाय आंना मम'आ जाग्रोसै लोगोफोर। मम' जागोन होनबा लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन बोरैबा मोजां नै आरो ब्रेड चप सफैलायबाय बेखौ जानोसै ओमफ्राय थांनोसै जाखांनानै। न'आव थांफिनगासिनो दं लोगोफोर सिंग्रा लाबाय नै इयावहाय सनालि मोनो
खाथाखौथ' मोनबोआसै जानानैसो फैबाय लोगोफोरा खोमसि जाजोब्बाय खोमसि मोनाबाय नै लोगोफोर पुरा फ्रिजआवहाय नै आइस जालायबायमोन आरो आइया थिखोनो हालालाय एफा इमान गिलिर मा खालामबावनांगौ दाना बेखौ या जा गुसु पुरा नैबेनि दाइस जाबाय नै दै थाग्रानि फ्रिज अन खालामनाया सानबेसे जाखोमोनथाय मिन्थिला आरोना लोगोफोरालाय बेबायदि जाबाय आरो बरिया गुसुनो मा खालामबावनो दे बेखौ बेयाव दै गबाय थादों आरो आं बिदि बरफखौ आगोलो खर' गरम मोनबा सिफायनानैहाय खर' माथायाव होनानै लायोमोन आरो लोगो थान्दा मोजां मोनो होननानैहाय ओमफ्राय नङा too little bit go tap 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 too little eyes are open and wide one little head both side to side mate good girl नाम दे अब दूसरे देखो ना rain go away देखो ना go away sir the rain go away way the rain go away come again another day Nuha, come again another day. Little Johnny went to bed. Play. Rain go away. Play for the hashing. Boy, pass me the ओंखाम जानो नागिरनाया पुरा गानसो खनबाय थाबाय आरोखि बेयाव सनालिजों खेलायबाय थादोंमोन आङो गान खननानैहाय लोगोफोर रागा जोंखो रेक्सआलाय मानो रागा जोंदों रेक्स मा जादों सना ओंखाम जानो नों खेलायदों दां गावहा एदावदों दां बेखायनो रागा जोंजादों गोथाव बेदरजों गोथाव हा ओंखामखौ खोख्लैनानैसो जाजोबो बेना जाम्बाना बे जाम्बाया खोख्लैनानै जायो बेदरखौल' जल्दि जायो बियो जाम्बाया ओमफ्राय ओंखामखौ जल्दिसो जाया रेक्सखौ होनोहा बेदरखौल' जल्दि खननानै जायो बे रेक्सखौलायनो बेदरखौ जल्दि जाया माबा ओंखामखौ जल्दि जाया मा उल्था फाल्था रायलायखोथाय आं दिनै बेदरखौसो जाजोबो नालाय ओमफ्राय नों मानो लेथ्रायाव बिदि दांला जोबखो था आखाइ सुना ओंखाम जानोसैहाबो आखाइ सुबाय फैदो ओंखाम जानोसै जानो जायोना जाया ओंखामखौ उखैदोंना उखैयाखै उखैदों नंगौना नङाथाय दादाया लेंहैदो थां ओंखाम जानोसै होननानै